मोनसे समाव बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे गोख्रों मावथि लाइसुमा सरगयारि बिथाङा रुंसारि जाबाय। बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव सिमेन्ट सापरि हांमा गामियाव बयबो दुखुजों मोदै गदों। लाइसुमा सरगयारि बिथाङा सासे जारिमिनारि हारि सिबिसुला आरो समाजनि गोख्रों हाबा मावग्राखाय बिथांखौ बयबो मान होयो आरो अनोमोन। मख'नो गोनांदि बिथाङा मोनसे समनि बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे गोख्रों मावथिमोन, लोगोसेनो बड'लेण्ड भलन्टियार फर्सनिबो सासे गोख्रों मावथिमोन। फारसेथिं लाइसुमा सरगयारि बिथाङा धेमाजि जिल्ला परिषदनिबो मोनसे समनि मासिगिरिमोन। मिथिनाय बादिब्ला धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि हांमा गामिनि समाज सिबियारि लाइसुमा सरगयारि बिथाङा थांनाय सानखालि फुंनि 11:45 अबथिरा रुंसारि जायो। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव नखर आरो ओनसोलजों लोगोसेनो बिके, डब्लिउएसि, एमएसि, एबिएसइउ, बिएसएस, इउबिपिअ जथायै दुखुथिया नखराव खौरां लाहैयो आरो गोथौ दुखु फोरमायो। बेबादिनो बिथांखौ गोथौ दुखुनि गेजेरजोंब्लाबो नखर आरो ओनसोलनि सुबुंफोरा गाबै गाबै बिदाय होयो। बाजाजनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।